दाना मालायखौ नांथो होनगासिनो गावहानो सानफ्रामबो बेदर लायै लायै बैसाराव सेरेब लोंनानै फैसाखौ फोजोबजोब्बाय आंखौ दाहोन जानला दाना आंखौसो बखिबाय आं नोंखौ होनदों नों माखौसो होनदों आंलाय लोक सारानि फिसाफोर गोदाव सोराव मानसिया मालाबा सना रुफा गाननो न' लाफेरदों नोंसोरखौसो नुदों आङो जालायबाय फाग्ला बोराया मालाया मावनो दांनो आबाद मावनो लन लायो बिसिना सना रुफा गाननोनो बेबो बिमा बिफानावबो लाबोनो रोङा आंनावसो केस नो गैयै न'खरनि मोनथिखानानैबो आंखौ लाबोबाय दालाय जाहोखानांगोन दा आंखौ होनब्लाबो नोंसिना बाराद्रायथारो मोनसे न'खरा दावगानोब्ला बिसिबो फिसायबो थाखा खामायनो गोरों जानांगौ मा लन लायै न'खर संसार खालामनाय मानाय हारसिङै आं खामायजोबनो हायो नामा मा सानफ्रामबो थाखा फैसानिल' दावराव खालामबाय थायो बै लन लानायफोरा माजों सुख'नो हागोन बेखौ माथा मारियाखै सानैजोंसो नांलायबाय थायो गावखौ होनाय बादि दारमासिनो दे बेफोरखौ बाद होदो बिफा दिनै बे सिटिंनि सार फैगोन दा फैसा लानो सिटिं नङाहाय आयै सेटिंसो मा दाबो बुंनो रोङा बेलाय बे बुहुद मानसियालाय मा रोंबाय एसे दैनि रिफ्लेक्सनजों लेखा फरायग्रा मानसियालाय आंखौसो होनदों गावहालाय सातबार माने मेट्रिक फेल जानानै कम्पालावसो पास जादों मोनथियाखै नोम्फाखौ बुहुद बोरमा साग्ला एम्फौसो नोङो एम्फौ फाग्ला सु गोनां आपके 3 पत्ते गेम आपको हर वक्त टॉप अप करने का कहती है फेक 3 पत्ते गेम क्या आपके 3 पत्ते गेम आपको आपके पैसे भी नोङो एम्फौ फाग्ला सु गोनां दांफ्लांबा जोलाबायग्रासो नोङो थांदो हाबैदो जिरायबाय थायाहां फाग्लासिनो गोदाव सोराव इन्दि एम्फौ जालाबायग्रासो बे एम्फौ बिलाइ जालाबायग्रा हा ओइ आइ बै सियारा लाना फै बावनो जिरायदो एजेन्ट बाबु अके ओमफ्राय एजेन्ट बाबु माब्रै आथिं लावबोखो जोंनाव मास मोनथाम जाबाय सुद हराखै आहार सोरखौ 90,000 लाबाय नोंसोरथ' फैसाखौ मा खालामदों मा खालामाखै बेखौथ' जों मिथिया गाज्रि जागोन मोजाङै सिखायाबा फिसा फिसौ लन मोननाय नङा बाइक लन लानायनि गारि लन लानायनि न' लन लानायनि उनाव बिराद बेजार जाहैगोन फिसाफ्रा ओंखायनो मोजाङै हरनांगौ मास मोनथामनि हराखै आयु सारा सफैबाय माथो दा माखौ हरबावनांगौ दे माबा मोनसे खालामनानैबो थिनहरथारनांगोन र' आंहा फिसा हौवा गैखायालै फिसा हिनजावफ्रा आं दस्रानोसो हरजोबखागोन नालाय फिसा हौवाथ' गैखाया साख्रि बाख्रिबो नांखाया आं जेबो साना होमब्लाबोलै एसे हरदे दिनै मा एंब्रा एजेन्टफ्रालाय गोदाव सोरावलाय न' एखुनानै लांफैजाबासो बुजिगोन दा आं लायाखै बे फैसाखौ हनै हिनजावफोरसो लादों हौवाफोरनाव दाय होनानै लाब गैया सनासो गानजोबदों बिदि होननानै जाया आं दिनै हारसिङै आराम फैदों पुलिस फैयोबा गाज्रि जायो ओंखायनो आराम हर बिदि दाखालाम लन लानानै बिदि दाखालाम जिबनाव ख्रा लिरजोबनाय दंखायो नै थांनाय बोसोरनि 2024 फैलायबाय नभेम्बरनि हराखै डिसेम्बरनि हराखै नभेम्बरनि हराखै मास मोनथामनि हराखै गासैहाय 5,500 हरनांगौ नोंसोरो थाल दं नोंनि भटार कार्ड आधार कार्ड पेन कार्ड हिनजावनि नोंनि गासिबो दंहैजोबो नङाला जारला जागोन बे सरखारालाय जाम्बा मानसिफोरखौलाय मा खालामहानोसै बिसोर जेबो खालामखाया नोंसोर एजेन्टफ्रासो एं नागिरफैयो नै लोमजादोंसो बिनानै लां मेलेरिया टाइफड सिखारनानै हरसे उन्दुनो हायाखै नायथां बेयाव ओंखारबो नै एजेन्ट फैदों गोजांनाया हाला आङो आयौ थैसिगोनसो खोमाहाय आयौ आइ सार आं दिनै रायलायनो हाला दे बिराद लोमजादों आङो आयदै मालाबा फैबावदो दे आइ बिफा फैदो खर' सानाया थानो हाला एसे नाफैदोब्रा आयदै हाला नुवाखै एजेन्ट मा जादों कन्डिसना बेयावनो दों फैथारबाय नोङो मालायनि उसुगाव नोंसोर मिनिफैग्रासो नामा हा थांदोब्रा हनै नुखा
जाबाय लोमजादों मालाबा हैगोन बेफोरखौ गोदाव सोराव माबाय थायो नामा आं खर' नायनो दा लासैनो दोनलांबानो जाबाय हरगोन दे आदा लासैनो आफायाबो खामानि मोनथ'वाखैना खामानि मोनबानो फैसा एसे एनै जमायनानै फैगोन मासाव गासिबो हरजोबगोन दे आं बालाय मा बुंबावनो आंहाबो डिउटियानो बेनो उफाय गैया आंहाबो हजों गोजौआव हिसाब होनो उसुबिदा जायोना जेन'बा सोर एजेन्टनिफ्राय बेसेबां लादों थाखा बेसेबां सुद फैखो हिसाब होनांगौना ओमफ्राय जेन'बा रेकर्डआ एसे गाज्रि जायो आंना दे आदा नोंनो मेनेज खालामथ'दो मेनेज खालामनो माने नोंनि फिसाज्लानि नोंसिनि फैसाखौ होनानै होनांसिगौ आरोखि थारमाने भगबान आं खिन्थु दस्रा बादि पुलिस लानानै फैयालै नोंसिनाव बिदि न' एखुनाय माबानाय आं बिदि खालामफैनाय नङा आं नोंखौसो डाइरेक्ट थिखोना लांगोन डाइरेक्ट बें बेरे बेरे थोस बिदि जायो नामा सोरबा जाबाय बिदि जाफेरैखौनो खालामनांगौ मानसिफ्रा जानायखौल' खालामो दा ओंखायनो औ जाम्बि औ जिखुनु मबाइल नाम्बाराव हरदो दे ला दे बोलो 99543085 637 मा लिरोमोनलाय नोंना ममता थांनोसै दे थांबाय आफा ओंखारबोदो थांबाय औ थांमारबाय नानि थांमारबाय मोजां एक्टिं रोंगौ नै जोंना इसोर भगबान गावस्राबो जेबो आइडियाखौनो दिहुना नालाय ओंखायनो आङो बिदि एक्टिं खालामनांबाय आरो जाबाय दे दायाथ' नोंसोरसो जागौमोन आंहाथ' जेबो दाय गैखाया बेखौथ' जेने थेने खाथायनानै होहरनो हाबाय आरो बन्दननि एजेन्टआथ' फैबाव खम जारला जासिगोन बियो जायखिजाया नोंसोरो बहाबा थांब्लाजोबदो दरखौ थाला मारिजोबनानै आंबो एसे मोसौ दोस्लायहोग्रोनो मिथिबाय दे ओंखारलांखादो दे जागोन दे बुजिखाबाय नै नानि नै सियारफ्रा थिखांदो गोख्रै ओमफ्राय थ'दो सोरनावबा स्रि थाहैनोसै जोंबो जालालै हनै एजेन्ट फैबावगौ ओइ खार मा जाखो बिफा मा जाखो हनैलै बन्द'नि फैबावगौ माबा खाथ' फै दहाय नानि मा एफा लासै खारो दा हमजासिगोनसो आयौ बेबो दासो फैनांगौ आरो दसे उनाव फैबाबो जायोमोन फैगाफ्रामो मानसिफोरखौ लोगो मोना दोनैहरलाय गला बिसोरो मानसिफ्राबो न'आव गैबावासो नामासै ओइ मालिक एजेन्ट फैदोंलाय बन्दननि बहा थांखो मानसिफ्रालाय न'आलाय खुलाब्रा मानसिफ्रालाय बहा थांजोबखो ओइ मालिक न'ना गैया जाखो एजेन्ट फैदोंलाय बन्दननि बहा थांखो मानसिफ्रालाय ना आंखौसो फैगोन होननानै गिना खारखोना माखोरा बिसोरलाय ए सम फैनायखाय इदार उदार खारखोमालायबाय एखमबा न' थाला मारिलाबायनाय नायनोलां एसे न'खौ न'आवबो गैबावासो ओइ मालिक बिसोरजों थिग गैयालै फैसा हरनो गिनानै खारखोमादों जानांगौ बिसोरो अबेबा उसुं सेराव दंखोमायोनोलै नायनोसो लायनोसै नै माथो गैया ना हरसे दङ बिसोरजों थिग गैयालै फैसा हरनो गिनानै खारखोमादों जानांगौ सालाफ्रा
आंखौ गिनानै बबेबा हाग्रा थायबायलै बिसोरो फैगोन मासाव जुदि हरनो हायाबा मा दं बेखौनो लांजोबगोन आं गासिबो न' एखु एखानो नै थांबायदां लन लाबा लानानै हरनो गिगा बिसोर थांसैलां थांबाय फैदो थांबाय फै बासायलायबाय दिनै दे माथो दङ ओइ दिनैसो लोगो मोनबाय आं नोंसोरखौ खुन्दै मानि जाबाय आं नोंसोरखौ नागिरना गिदिंफिनना नोंया लना लाबाय सार जिरायफै आंखौसो दिगदार खालामबाय जिरायथ' दसे सार हाब बहा खारखोमानाय नुलायखोब्रा नोंलाय ओइदिनखालि जोङो बे नै बेनि बिबौ लोमजानायावसो हाखु दाखु थांनांदों बावसो लोगो मोनाखै जों मानसिखौ खारखोमायो जों खारखोमायाखै खारखुमायाखैहाय सार खारखुमायाखै नोंनि फैसाखौ लानानै जोंलाय बहा खारखुमानो खारखुमायाखैहाय आदै एफा बुरजा फैसाखौ सुबाय नोंसोरो बे मास मोनथामनि फैसाखौ सुख'नो हाला आंहासो बिदिबा प्रम'सना खेम होजागोन माथो बे मासावबो जानाय नंलागोनलै हनै गावनावनो सोंदो हागोन ना हाया दे सार बे मासाव कनसिडार होदो नेक्स्ट मासाव जमा गासिबो हरखागोन आङो नों जेबो गिनाङा दे ना फिफा औ बिदिनो खालामदो फंबाय उनाव जा जायो नैबे फैगोन मासाव हरजोबसै आरोखि ना मा होनो नानि औ आं मिथियालै आंनो दिनै नांगौ मास मोनसेखौ कनसिडार होनो हागौ बे मास मोनथामखौ माबोरै कनसिडार होनो आं जेबो मिथिया न'आव जा दं दिनै हले आं लांथारखागोन दिनै खनसेनि थाखाय निमाहा होदो बाल सार फैसायानो गैथारा नोंनोबो माखौ हरनो नोंसोर जुदि हरनो हायाबा आं स्कुटिखौ लांसै उनाव बे स्कुटिखौ माखौ हरनो फैसा नोंनो? जायोबा सुख'ना लाना फै ओहो स्कुटिखौ लांनो मोना निमाहा होबावदोलै फंबाय खेबसे ओइ दिमाहा थिमा गैयालै आं हले मानिला दिनै लांथारखागोन आङो है बिदि नङालै फंबाय आयु लांमारसिगोन नामा बियो आया आं हले मिन्थिखाया ओमफ्राय बिदि स्कुटिया खालामनाङाहाय सार हामा बिदि खालामनाङा साजोंनिसोलै रलै ओइ बिदि नङा फैसा हरनो हाया नालाय माल लांदों आरोबाव मानि खहा होद बिदि नङाब्रा सरखारनिफ्राय मोननायसो हंगार माथो नायबाय थाखो फैसाखौनो हरनो हाया लनखौनो सुख'नो हाया बेनिखायनो स्कुटिखौ बोदां हाब फैसा मोननांगौब्ला बिदि स्कुटि लांलायलायनो नाङाब्रा ब्रादार एसे सम मोना मास मोनसेसो गावसोर फैसा मोनबा थाब हरगोन बियो गाज्रि नुयोलै बिदि स्कुटि लांबा माबा माबि सम्पथि लांबा दोन मास मोनसे उनाव बिसोर हरनो हायाबा आंनो हरगोन हरमारगोनथ' नोङो औ जुदि हराबा मा स्कुटि न' सय एखुना लांजोबगोन आं लास्ट वार्निं होबाय बे मास मोनसेखौल' नेनोसै आङो बेनि जामिनावसो गबाय नोंसोर दिनै नङाब्ला नोंनि स्कुटिखौ लांगौमोन आङो आरो बेनावबो बिदि लाबाय नोंसोरो फैसा आइयो थांगौ हनै सेर बुइथां नों दा जिरायथों जाम्बिथारलै बै मानसिया फै बाबु फै बाबु जिरायफैदो फै जिरायफै नोंसो इसोर बायदि बासायफैबायहाय जोंखौ जिराय बाबु बावनो जिरायदो दे जिरायदो हाब नोंसो इसोर बादि जाफैलायबाय दिनै धन्यबाद थाबायलै बाबु धन्यबाद थाबाय जेबो नङा आदै ओमफ्राय बाबु नों सुखुमारगोन जोंनि फैसाखौ जब कमाना हो घर बैठे ग्लो रोड से रिसेल करें डाउनलोड द ऐप नाउ ओमफ्राय बाबु नों सुखुमारगोन जोंनि फैसाखौ औ हरना होजोबगोन आं मादै माने खोथाखौसो नोंसोरो गनायगोन ना गनाया मानो गनाया गनायो नों जोंनि फैसाखौनो होनानै होजोबनोसैब्ला जोंहा मा गनायै दङ जायखिजाया आं गोजोननाय मोनदों बाबु नों खैफोद समाव हरखाबै फैनानै बासायफैनायनि थाखाय आरो
ओमफ्राय नोंहासो माबा कन्डिसनफोर दङ नामा फैसा हरनायनि गेजेराव आं बेखौसो थारला थुरला सोंखानोसै आरोखि कन्डिसनाथ' गाज्रिनि नङा माने नों लाबायबा हरनोबो रोंनांगोन मोनसे खोथा दं बिदि आरोखि नीले দিব লাগে नीले দিব লাগে ওই জিনিসটা পালন করতেই লাগিব नोंनोबा मा जिनिसखौ मा बुस्थुखौ हरफिननांगौ बेखौसो गोनो गोथो मोनदों आरोखि आं बाबु जिनिसा नोंनो थारला थुरला बुंना लाखादोलै दे थारला थुरला बुंनानै लाखादो बाबु जों नोंनि बन्द'नि फैसाखौबो होनो हाखाला नालाय दे बुंदो जिनिसाथ' आं लाजिबाबो सानाय नंला जेखौ नांगौ बेखौ बिनानै लानाया मोजां माने आङो ममताखौ हाबा लानो गोसो जाबाय आरोखि हाबा लानोसैमोन आं होमब्लाथ' आं नोंसिनि बिजामादै जाबाय बिजामादै जाबालाय मा थाखा फैसा हरफिनबावनांगौ जाखो आङो आंनि लननि फैसाखौबो होजोबनोसै नैबे दा स्कुटि लांनो नागिरनायनि लनखौबो साफा होजोबनोसै ममताजों आंजोंखौल' हाबा होदो हाब बेथ' साननो थाङोब्ला गोलाव गुवार जायो अरनायलायनो खिन्थु आं बिदि सानला आरोखि सर्टकाटसो सानसा दा नानियासो मा होनो नानि हनै नोंखौ बियो खुगाजों दरखास्त होबाय रिटेन गैयाब्लाबो दा नोंनो बुंदो दे मानियोना मानिया जोंनिफ्रायथ' राजिखौनो होनबाय आं औ नानि नोंनो बुंदो रायजोखौथ' नोंसो जागोन नालाय नोंनो बुंदो दे दरखास्तखौ गाज्रिखौ होआखै बादि मोनदां नानि थारमाने आजिखालि जुगाव साख्रि बाख्रि गोनां सेंग्राफ्रानो गैला बिजनेस मावनाय सेंग्राफोरबो गैला माने खमायजोब्बाय साख्रि बाख्रियाबो बिजनेसनि सुबिदाफोरबो गैला ओंखायनो बेफोरबायदि मानसि एसे एनै थाखा फैसा मासाव हाबखायो बलेथो बेजोंनो संसारखौ जायोब्ला आंनि थोरोबनिफ्राय आंहा बुंनांगौ जेबो गैया बादि मोनदां दे होनद' मा बबेबायदि थाखो होनदो दे जागोन नोंसोरनो मानिबायबालाय आंलाय आरो माथो होनबावनो माथो थिगैनो दं हामथारबायहाय ने बिफा बासिबायहाय जोङो होमबाय जावैसो आं बुजिबाय दासो बे जिनिसखौसो ब्रा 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 बिबाय थादोंमोन नों दे जाबाय जावैसो बिजामादैबाबो खुलुमनो गोसो जायो बांद्रायब्ला औ आफा जाबाय औ दे जाबाय दिनैनिफ्राय नोंसोर सानैजों जासिगोन आरो जाबाय दाना मा मैया जायोलै आयै सेसखा आइसोर नै थांबावदो दानि आयै मामाजों थांबावनो थाबायनांसिगोन आरो दा आयै गायदे मा जाबावनांगौ दे एफा गोजान रेव माला सहैबावनांगौ दे खाथियावबो साइकेल मेकारबो गैया माबो गैया आयै मा जेरावबो असमानल'लाय दारिया फान्थानि खाफाला इसोर दै थांगारनाय नंलालां थांलांगोनलै मानसियानो मिलायखाया जेरावबो खाफाल मोनदासो थाङाबा जायो बे एफा गोजान फैखानानै थाबायनानै थांसै आरो नांलांगोनलै गायदे थांफिनसै न'आव लासिंसिं जाथारगोन मालाया बिहामजोनाव रलै गायदे थांलान्दां थांगोन होनदोंना आङो होनबालाय नों हारसिं थांदो आं थांफिनसै आं मिन्थिया फै Hassle-free investments at your fingertips. Open your नै गायदे बे आइया फिसिना दोननाय दाउला खासि माथामखौ थारुनजों जालाय अनलाजों जालाय नारजिजों जालाय जानांगौलै दै सोर खोन्थानाय दाउखौ नारजिजों जानाय
औ जाम्बि जाया जाबाय गोदोसो जायामोन दा दानि जुगाव जानांगौ जाफेरै बुस्थुखौ जानांगौ मोनजाफेरै बुस्थुफोरखौ जानांगौ होनबासो देहाफ्रा थिग थायो आं मिथिया गाव गावबागाव बिनानै जा आयु हाय मा रोखोमनि ड्राइभार बाबलाय मानसि फैनायखौ नुखानानै गोदाव सोराव होनानै हरगारगोनलां Oh, I see my God. थौ एसे जिरायनानै रायलायहैनि थौ मानोब्रा मानसिया गारिखौ बिदि सालायो गेजेरजों मानसि नुखानानै जोंखौ सौग्रावलांसैमोन माथो नोङो जोंखौ सौग्रावबा नोङो गारियाव सेन्देल खानानै लानांसिगौमोन नोङो लिलि लाला आं नुनानैसो खालामखादों बेयो गायदे माने आंनि एक्स आंनि आगोलनि गोसोथोनाय आंहा बोसोरनै सिगां जेबो गैयामोन गरिबमोन आंखौ मुगैनानै आंखौ नेवसिनानै बियो दा नोंजों हाबा जाबाय एसे देखायनांगोन ना एक्सफोर आगोलनि गोसोथोनायफोरखौ लामाफ्राव लोगो मोनब्ला मा गायदे दालाय माथो साइकेल पानचार जागुलायनाय बिमा बिफानि न'आव फैनांदों नै आंना जाबायब्रा मा गावनि दोहोन सम्पथिखौ लानानै सोरनिबा एक्सनि सिगाङाव देखायलायथारनाय बिदि जायो नामा गोदाव सोराव आंहाबोथ' गोदो दंमोन ना दासो आंहा माखासे उस्था जानानै बिदि जादों साइकेल सालाय बोराय सालायनायावलाय माथो खहा दं बेमारसो खारो नों गारिखौ सालायबाय थादो उनाव उदै देरनानै थैदो नोङो नोंनि गोसोनायमोन आरो बि ओमफ्राय नाखौ नोंहा बिदि खालामथारनांगौ आरो मा खालामा गायदे मा खालामा थैजासिम खालामगोन थांदो मानसिया बिदि जायो नामाब्रा नोंनिनो दायजोब बियो लामा सामा बेंथे जालायलायनाय हाबा जाखानांबो ओइ गायदे बाव साइकेलखौ दोनलांसैनोला लासिंसिं थांबोनायखौ बोरै लांदे बिहाव बिखुनजोनि सिगाङाव हाट माखौ लाजिलाबायनांगौ गोदोबा दुगा दुगा देखायनाया दा साइकेल सालायनांनायखाय लाजिनांदों सेंग्रा समावलाय बयबो बिदिनो खाना गावनि गोसोनायखौ बोरै मोनगोन बोरै मोना बेफोरनि खायदा बोरायखौ बाहायनानैथ' लानांगौ जायोना दाथ' नोङो उसुबिदा जायोना हनै मालाया गारि मथरजों बिहाव बिखुनजोनाव फैयो आलासि जाफैयो आंना बे साइकेल बोराय पामसारखौ लानानै बोरै लासिंसिं माबाहैनांगौ बेफोरबादि पामसार साइकेलखौ लांस्लायस्लाय आथिंजों थाबायनानै बिहाव बिखुनजोनाव थांनायासो साबसिन जायोब्रा दासो माखौबा लाजिदों थु थाङाबा था नोङो आंहा थांसै बा गायदेया गावनि न' मोनफैनायखाय माथो रानि बादि जाथारबायलै हिनजावफ्रा नंमारगौ गावबा गावनि न'आव सफैबाथाय बिराद दुगि जायो दा माबा माबि होननानै बिराद बखिबावगोन बे रायबावगोन लासिंसिं जावैसो आइ सफैबाय फैदो फै औ आफा सफैबाय फैदो फै दे आफा बालागासे जै जाथों आइ बिमा नै जावैसो आइमोना सफैबाय ओरै फैसाय सफैबाय जावैसो औ आयै सफैबाय दे आयै नोंखौबो बालागासे दे होमबा नोंसोर जिरायथ' आं साहा फुदुंनानै लाबोनि दे आयै जागोन दे ओमफ्राय आफा न'आव मोजाङैनो दंना गासिबो फैयानो जि गोबाव जाखाबायमोन आं बोसोरसे गाहाम औ आइ मोजाङैनो दं गासिबो ओमफ्राय जावैसो गारि गुरा बायनो हाथारासै माथो साइकेल बोरायसो लाना फैखो गैयालै आफा बायनोनो हायाखिसै आङो एकदम आगोरखौनो मोनाखिसै रावनिफ्रायबो एसेबो सापर्ट मोनबा बेयाखिसैब्रा आं मालाय माजों मा हरनो हाबावनो जावैसो बे 12,000सोनि गारि बोरायखौनो बायना हरनोसै आं बेफोर बोदला बायनानै जाहैथारदो बेजोंनो आयु सेकेन्ड हेन्डसो हरबावनोसै आरो माथो आब'नोलाय कारखौनो बायना हरथारदोंलाय आंनोबो हरदो हाब आफा
दानि जुगाव बिदि 12,000नि गारि मोनबावगोनफा हांगो मोरसे जाबावगोनदां बायनोथाय बायनो एसे मोजांखौ बायनानै हरदोब्रा अननानै माथो जावायसोआलाय सिगां एसे न'खरफ्राबो मोजांमोन आरो लांफैनायावबो मोजां गारिजोंनो लांफैदोंमोन बोरैथो बेबायदि जालांजोबखो जावायसो मानसियानो आइ गैया मावबाबो दांबाबो खालि लसल' जाजायो मानसियानो रायखस बंस'निसो खोमादां हाबाय बिदि बुंनो मानसियाखि रायखस बंसिनि जायो नामा मोजाङै मावनानैनो जानो रोंखाया खोमा मावनाय दांनायफ्राव एसे गोसो होनानै मावब्लानो जानाय लोंनाया गावनो ओंखारलाङो जावायसो बिमा साया जायाखै नामा लाबोदो नै जावायसो मोना जिरायबाय थाबाय आफा दिनै जेरावबो थाङा नामा थांनांगौ मोनसे जायगायाव थांना फैनांगौ नै साहा लोंनानै थांसै आं हारसिं मावनांगौ नालाय ओंखायनो खामानिफ्राबो थाब जालाय लांला नै जावैसो साया लोंदो लोंदो जावायसो दे जावैसो लोंदो लाजिनाङा लाजिनोबो रोङा आयु जावैसोआ जि ओंखाम उखैबाय खोमा नुवाखै रायखस बंस'निया जानायफोराबो माबायदि जायो लाजिनोबो रोङा न'आव मोनजाया नालाय मोजां मोजां मा होआखै जानानै बार'सिना गावसिनाव फैयाखै जानो लुगैजायो बार'नि जेबो नङा आइ जाग्रा बुस्थु जाथों होमबाबो हाय बेना बोरैबाथार लाजिलायसो लांबाय आं जेबो नङा बे जावायसोखौनो जाथों होननानै नोमाया बानायना दोनखादों जा जावायसो जा जेबो नङा जा सावले फुनाय जगोनमोनलै मोसौआदि होनखायो आं लाजानायबो नङा आंजों दे जावायसो जा मा सावलायलायनांगौ जाखोन दाखोन सावलायबाय थायो नामा बिमा थां ओंखाम ओंख्रिफोरा जगार खालामहैदो औ आं संहैनोसै आरो मालाय जानांगौखौलाय मानोथो सिपियाव सोजोबनानै लाखो नोंलाय मासो जाफैनोहाय जाग्रा गैखाला रावबो नै नै जावैसो लाबावनो अरजाया लाजिनाङा हाबलाबाय थानाय आइ खिन्थु बे दाउला खासिखौ सिथारनांगोन दे अनलाजों सं औ औ जावैसो नोंसिनो जाहोनो दोनखादों आङो अनसे नांगौबा मालाय जागोनखौबो सिपियाव सोजोबनानै दे आइ लाथों सिपियाव लानायलाय माथो जानोखाय लानानै जाथों साल्ला सिगांबा आंखौ मुगैबाय बखिबाय दाना साइकेल पामसार जालायलायनाय हौवाखौ लानानै बिमा बिफानाव थांनांदों सामफ्रामबो रबिबार साया दा जोंनिसो रबिबारा बुजियाखैमोन बे गरिबैनो थागोन सानदोंमोन बे मूर्ख हिन्जावा दालाय माथो साइकेलसो गाखोनांदों माने बबाव दख'ना गोदान बबाव सना रुफा थाखा फैसा रानैदो नों साला मूर्ख उन्दुनोसै आं एसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव थुनानै गालांदो आरोना मा खालामथाराब्रा लोगोफोर भिउसानो माथो फैथारला मा जाजोबखो नायसिनानै हो साबस्क्राइब थुसिनानै होजोब नायसिजोबदो नेक्स्ट भिडिअ पार्ट 2आ नेक्स्ट भिडिअआ फैगासिनो साननैनि उनाव आरोना लोगोफोर साननैनि उनावनो फैगासिनो बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन